ग्रे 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 ना दाउनो आदार होदों आं नै लोगोफोर बिमा गारजोब्बाय बिसोरो बिमाया दैबाय दाउआ इनिफ्राय दाना आङो मैगं खाहैनोसै लोगोफोर मैगं खानि नै जोंहा मामिया मा जादों मामि लेसुआ जि गोथां गोथांथार नै बेगर गोजायै जाजोबनानै लेसुआनो जि गोथां गोथांखा जोंहाना जाथ'वाखैनो मोनाखैनो नै लेसुआ थेवबाबो रानिया बिराद इखौनो जाबाय थायो नै गोथां गोथां एसे मोनहांदों अबबा ओइ गोजौनिया थेवबाबो मोनाखैनो एसे जारेदल' जाहांथारदों नै गोथां गोथांथार बेखौनो मामिया जागासिनो जाना सामफ्रामबो खायै खायै नै गाहायाव दं नालाय ए सिरिदों नांबावगौ नोंनो थाइसे र' आं खानि नै एसे मोनहांनाय आं जिरना होनि र' नों जाबाय था दे मामि आं मैगं खाहैनि दे नों जानानै जिरायबाय था सेराव आं मैगं खाहैनि हा ए दाउआ खेबलायलाजोब्बाय दाउ बिमाया नै जोंना माबाया गल निमुआ थाइदों बिराद थाइखायो बे गल निमुआ फिसा फिसा देरहांबाय गल निमुआ दाना आङो नै माबाखौ खुन्थाइखौ खाग्रोनोसै खुन्थाइ फिथाइ दंसोगारो हा मा बेग जिलायखो नोंहालाय नै गरमान गबोबाय मा बेगानो एफा गिदिर जिबाय एसर फिसालाना बेग जिदोंनो जाना माब्रैथो इदि जिखो सुथेगोन दे दोन पापानाव गोदान बिहर दाहाय थफ्लं इमान गिदिर जिदों दाहाय बिहर र' सुथे जानायबो नङा खोमा इयो नै खुन्थाइखौ खाखांबाय आङो बेनिफ्राय दाना मैथा बांगाल खाहैनोसैलाय आङो मैथा बांगाल आरो खुन्दुलि खाहैनोसैलाय मा जाखो हा लेसु जानो थै लेसुखौनो जाबाय थायो नामा दा जागोन र' गोथांखौनो जाना जोबसिगोन आख' लेसुआ रानिजों दा खाना होगोन दे आं मा दे मैथा बांगाल खाहैनि आं मैथा बांगाल आरो खुन्दुलि खानोसै दाना खुन्दुलिया मोनजोब्बायसो जोंहाना जाख'नो हायासै खुन्दुलिखौ ओइथिंजाय मोनबायसो माखासे बिफांनिया मेथाइ जानो नै लोगोफोर मैगंखौ इसेबां खाखांबाय आङो खुन्थाइ फिथाइ इनिफ्राय नै मैथा बांगाल ओमफ्राय नै माबा खुन्दुलिया दानिया आङो मैथा बांगालखौ सायनानै सुखांबाय नै संहरनोसै दाना इनिफ्राय नै खार' खान्दायबो एवहरगोन आङो इनिफ्राय खुसेंग्रा बाथोन एवगोन इनिफ्राय खार' खान्दाय माबाखौ मैथा बांगालखौ रुहरगोनसो आङो सारायावहाय डाइरेक्ट होखानोसै इनिफ्राय माबाखौ आङो खुन्दुलि आरो खुन्थाइखौ संहरथ'ला मालाबा जानोसै इखौ एसे बुरजा मोनथाम मोनब्रै ओंख्रि संबाय थाला माने आङो
जे खारौ खान्दायखौ एवहरनोसै। दै होना होनोसै आं। खारौ खान्दायखौ एवहरनोसैलाय। मोनबाय नै लोगोफोर आंना माबाया खारौ खान्दाय एवनाया जाबाय। बेनिफ्राय नै मैथा बांगालाबो गोदौगासिनो दङ। मैथा बांगाला दसे नांबावगोन मोननो। दसे गोदौ होबावनोसै आं बेखौ। ओमफ्राय बेखौ खांनानै खुसेंग्राखौ एवहरनोसै। खुसेंग्रा बाथोन नै पियासखौ हाना लाखाबाय आं, पियास सामब्राम गुफुर। खुसेंग्राखौ एसे सिगां एवनानै दाहाय होनोसै माबाखौ बानलु पियासफोरखौ। सामब्राम पियास होना होनोसै, बानलु। मोनबाय नै लोगोफोर आंना खुसेंग्रा बाथोननि थाखाय एवनाया जाबाय नै। मोनबाय बाथोन एवनोसै दाना। स्रेम स्रेमनो जि आराम मोनखाबाय। बेनिफ्राय नै मैथा बांगाल रुनायाबो मोनबाय आंना जाबाय। जानांसिगौल' दाना नै। गरमाव मैथा बांगाल रुलायबाय जि मोजां जानोसै। जि गोथाव जाखायो गरमाव। नों मानो बाथोन देनाय खाथियाव थाफैखो आंजों? गोजानाव थां, गोजानाव गोजानाव। नङाबा बानलुआ रेजेरगोन ना मेगनाव। दै आं बाथोन देनोसै दे। नों देनो लुबैगोन नामा? थैद लुबैया, नों देनाङा। थौसि बाथोन देनो नागिरबाय थायो जोंहा मामिया। ओइनै माबा देनाया आथिङावसो देना लाबाय। आंहा देनोसै नै खुसेंग्रा बाथोन देनोसै मामि। गेब्लेथारदों नोंनि देनाया। जाबाय दे, हरदो आं देनोसै। जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ खुरनानै लाबोबाय आङो। जानोसै गोथावनो। मैथा बांगाल रुनाय। खुसेंग्रा बाथोन आरो माबा खारौ खान्दाय बिबार दिनैसो फार्स्ट जासिगोन। जानायना नायनोसै आं। गोथावखा। जि गोथाव जाखादों खुसेंग्रा बाथोना। गोलैगुलायबाय टिफिनाव। खारौ खान्दाय। Yang mana fैखो? थांदो। खुसेंग्रा बाथोन। गोथाव। बरिया गोथाव जादों। मैथा बांगाल। गरमाव गोथाव जादों।
जानो मामि मबाइलसो नायगासिनो मामिया खारैजों संना जाबा जि गोथाव जाखागौमोन खारौ खान्दाया बिदि एवना जाबाबो गोथाव मोनो खारैजों मालाबा संना जागोन र' ना गोरान होनानै मा मबाइल नायबाय थाखो नोङो ओंखामा गोलैगोन गोथाव जाखांबाय लोगोफोर दानिया थेब्रे गोथाव एकदम बिराद खहाबखादों मैथा बांगाल रुनाय खुसेंग्रा बाथोन आरो मा होनो बेखौ बावगारलायलांबाय आङो खार' खान्दाय भाजि देग्लायहाय दिनैसो फार्स्ट मोनजादों नालाय नामखौनो बावनो नागिरदों माने मोनजाबाय थानाय मैगं नङा नालाय बावगोमालायदों आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै नायदों सोरबाफोर बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामखानाय बिसिनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय